गंगा राजा थानो हायाखै गावनि आगदा आखान्थि खालामनो लानानै थांदों गासैनिसिम खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों जों बयनिबो दिनैनि सानस्रिनाय हाबाफारिया बयनिबो जाफुंगोन आसा खालामदों स' लोगोफोर दिनै आङो मोनसे हिस्ट'रिकेल मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जायखौ थाङोब्ला जोङो बै समनि बर' जोहोलावफोरनि दावहा नांनाय आरो बिसिनि थुंग्रि सिबनाय थरवाल सिबनायफोरखौ जोङो दासिमबो सायखं बायदि जोङो गोसोखांनानै जोङो नुहुरनो हायो दिनै बे जायगायाव थांनानै आं नोंथांमोनजों रायज्लायनो शेयार खालामनो दिनै रेडि स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों बेनो आंनि BMW गैया आंहा हिमालयान थान्डारबार्ड KTM MT बेयावनो थांनायसै बिदिब्ला आङो साबि अन खालामबाय स्टार्ट होबाय दायो जोङो फैबाय फैनानै जोङो आधा रास्ता मोनबाय माखासे लोगोफोरखौ जोङो एसे नेथ'दों दा बिसोरो फैयोब्लानो जोङो थांसिगोन दखान जों बे दखानावनो दसे दै लोंनोसै जाग्रा मा दङ जों बेखौ जानानै दसे थानानै जों थांफिननोसै नै जाग्राफ्रा बेनो नैबे देंखो ब्लक बेयाव आं थांखागोन बेनिफ्राय सानै लोगोफोर दङ नैबेखौ लाबोदों आं नैबेखौ गुयरि देन्जार नुखादों नायनायावहाय नामाबो स्प्रिं नामाबा नोंनामाथाय जानायसै एसे थाजिम खालामना लानाय जानानै दायो नै जोंनि लोगोफ्राबो फैबाय जोङो थांसिगोन आरोना नै जायगाया बेनो बे लामाजों थांबानो जों मोनहैगोन सिजोबबाय हाब दैया गोथौ थोदो आवगायनोसै थिंख्लाबफोरनि लामा बे लामाजों थाङोब्ला खोला मोखां बियो क'क्राझार काराइगाव मोनहैबाय आरो साहाथिं जेब्ला ओरै दावखोलाङोबा सरलपारा पिकनिक स्पट दा बन्द' जाबाय दा नैबो मोनसे मन्दिर दङ नै बे मन्दिरनिफ्राय मन्दिरनि मोखांजों जेब्ला नै बिदिनो गिदिंलाङो अब्लानो मोनहैयो नैबे मन्दिरनि आगसिजों फैनाय लामा जेब्ला बेथिं फैयो अब्लानो मोनहैयो लामायाबो मावगासिनो दङ जोबोद मोजाङैनो लामा जागासिनो दङ नै लेबारफोर मावगासिनो जोबोद मोजां सि ब्लक खालामनानै होबाय नै लामाखौ ओमफ्राय गोजौ गाहाय माने शिलंफोर बायदि मोनलायो आरोना शिलंफोरनि लामाफोर बायदि मोनलायो गेदा गेदिनो जोबोद मोजां दिनै फार्स्ट टाइम फैनानै गोसोआव जोबोद मोजां मोनदों जोबोद रंजानाय मोनदों बेनिफ्राय बेबायदि बिफां लाइफांफ्रा माने जोंनि गोसोखौ बोनो आरो थाजिम खालामनो हायो जायफ्रा फैखाबाय बिथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो सोरबाफोर जुदि फैयाखैब्ला फैनानै भिजिट खालामफैदो जोबोद मोजाङै फाइनालि जोङो गारि दोनबाय आंनि BMW खौबो आं दोनबाय नैबाव लेडिस गारि दोनबाय बेनिफ्राय जि जों फैनो होननानै बुंदोंमोन नैबेनो नै सिसि ब्लक बिराद मोजां खालामना होबाय ओरै बिफां लाइफांनि गाहायाव नै बिदि दङ नै बिराद मोजां गारि दोननो थाखाय सुबिदा खालामना होदों नै बिराद नैबे सिखोना हाग्रा आलाइ खुंग्रि दैसायाव दायो नैबेनो नै जोबोद मोजां लामाफ्रा जोबोद मोजां बेनिफ्राय एसे आवगायलाङोबानो सिखोना जोहोलावनि मोनसे दाना दोननाय मुसुखाखौ आङो नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ बेनिफ्राय जायगाया बेनो नै जायगाफ्रा इमान गाज्रि नङा मोजां जोबोद मोजां मोनो बिफां लाइफां साग्लोबनाय ओरैबायदि मोजां ओरैबायदि समायना ओरैबायदि सुन्दर माने गोसोफोरखौनो बिराद गोजोनग्लायनाय मोनो आरोना बिदिब्ला आङो थांबाय थानो दायो आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ नैबे गोजों खोल खोल दैयानो जाहैबाय आलाइखुंग्रि दैसा बेनिफ्रायहाय ओरै नायोब्ला नैबे जाहैबाय गाखोग्रा स्टेप दं नै 1 स्टेप 2 स्टेप 3 स्टेप 4 स्टेप ओरैबायदि मोजां टाइल्सनि खालामनानै होदों बेनिफ्राय ओरै गोजौ नायोब्लानो नैबेनो जाहैबाय सिखोना जोहोलावनि दाना दोननाय मुसुखा बिनि गाहायाव लिरनानै दोनजाहैबाय सिखोना जोहोलाव खौसेथि खाम्फा गायसनगिरि देबिका रानि बसुमतारी गुरु मंगलियान बैष्णबी धोरोम तुलसिबिल बेनि सारिगिदिं ओरैबायदि समायना रमायना आर'नाइ आगरजों
बानायनाय ओरैबायदि मोजां रं कालार फुनानै दोनदों ओरैबायदि समायना मोन्दों माने नुदों बे आलाइखुंग्रि दैसायाव गुबुन गुबुन जायगा ओनसोलफोरनिफ्राय फुजा फाथाल होनो थाखाय फैयो बेयाव बावनाय फारौ जरा दाउ गय थालिर बायदिसिना बावनायखौ बेवहाय नुनो मोननाय जायो बेनिफ्राय दैया ओरैबायदि गोजों स्राय स्राय बोहैनाय नै अन्थाइयाव बेबायदि दासिमबो गोजा गोजा गाब थै नांनाय बायदि दिनैसिमबो दासिमबो जि दङ बेवहायनो सिखोना जोहोलावनि नांनाय थैनि गाब होननानै हमना लानो हायो दिनै बेयाव फैनानै गोबां सिखोना जोहोलावनि दावहा नांनाय इंराजफोरजों दावहा नांनायखौ गोसोखांदों बर'फोरनि गेजेराव गोबां जोहोलावजोफोर दंमोन बेनि गेजेराव सिखोना जोहोलावाबो सासे मख'नो गोनां दावहा नांनो आखा फाखा बर' जोहोलावमोन बै समनि दावहा नांनाय जों मेगनजों नुवाखैब्लाबो जोङो जारिमिनखौ जेब्ला जोङो फरायो अब्ला जोङो गोसोखांनो हायो बिथांनि थरवाल सिबनाया अखा मोनफ्लावनाय बायदि ओरैबायदि दावहा नांनो आखा फाखा सासे बर' बिर जोहोलावमोन जाखांफैबाय थायो जानो हागौ बिथाङा ओरैबायदि एक्सपार्ट दावहा नांनायाव जायनि जाहोनाव बिथांनि थरवाल सिबनाया अखा मोनफ्लावनाय बायदिमोन दिनैहाय बिथांनि बेबायदि दावहा नांनायनिहाय बिथांखौ मोजां मोननानै मोनसे रायजोखौ होदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो स' लोगोफोर दिनै बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों स' नोंथांमोना सोरबाफोर जुदि फैबायब्ला माबायदि नांदों आरो माबायदि जायगाया भिडिअनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो आरो सोरबा जुदि फैयाखैब्ला नोंथांमोना बेयाव फैनानै नायफैदो आरो बे खाम्फा सिखोना जोहोलावनि बेखौहाय नायनानै लादो सिखोना जोहोलावनि खाम्फा गोसोआव जोबोद मोजां मोनदों बिनिफ्राय जोङो बावो समावहाय जोंनि बर'फ्रा बेसेबां बिर जोहोलावफोर दंमोन जोङो बावोमोन नाथाय दिनै फैनानै बिथांनि खाम्फाखौ नुनानै जों गोसोआव सानहरदोंदि बर'फोराबो बै समनिफ्राय मोनहासयै समनिफ्रायनो गोबां बिर जोहोलावफोर दङमोन दा बिथांमोना जुदि दासिम थानायमोनब्ला गोसोआव सानो आरोखि सानखाङो बिथांनि बेबायदि दावहा नांनायखौ नुनानैनो गंगा राजा थानो हायाखै गावनि आगदा आखान्थि लाना थांदों आरो गोबां गंगा राजाखौ हेफाजाब होदों बेनिखायनो गंगा राजाया मोनसे अननायनि नेरसोन हिसाबै भुटान रायजोनि खोलानि मोनसे रायजोखौ सिखोना जोहोलावनो दान होदोंमोन फ्रियै होननानैहाय जारिमिना खोन्थायो जेब्ला बेखौ होनायखौ जेब्ला नुयो अब्ला गंगार राजानि सान्थ्रि गाहाय सेंसौ खाम्फाया बिमायनो रागा जोंदों आरो रागा जोंनानै थानो हायाखै बियो गावनि माखासे सान्थ्रिफोरखौ लानानै जेब्लायबो बिनि बेरेखा खामानियाव थायोमोन बबेयाव मोननानै माबोरैहाय फोजोबस्रांनो मोनगोन बिनि खायदा सुलु लाबाय थायोमोन नाथाय सानसे समाव ओरैबायदि दावहा जाबाय गिलु बालु दावहा जाबाय बे समाव बे सेंसौ खाम्फाया गंगार राजानि सान्थ्रि गाहाया सोलो मोननायसै सिखोना जोहोलावजों बियो सुथुरफोरनि अनगायै सिखोना जोहोलावजोंसो दावहा नांदों होननानै जारिमिना खोन्थायो जेब्ला बियो सुथुरफोरजोंबो आरो गावनि लोगोफोरजों माने गंगार राजानि सेंसौ खाम्फाजों दावहा नाङै नाङै मेंनानै जेब्ला बेलासिनि 3थासो टाइम जाबायमोन बियो हाग्रा गेजेर गेजेर खारनानै नैबे सिखोना जार बे हाग्रा गेजेर खारनानै नैबे आलाइखुंग्रि दैसायाव गुग्रुबनानै गोग्लैफैदों जेब्ला गुग्रुबनानै गोग्लैफैदों बियो दै लोंनो माने हावखांदोंमोन होननानै जारिमिना खोन्थायो जेब्ला दै लोंनो हावखाङो बेयावनो इंराज राजानि सान्थ्रि सेंसौ खाम्फाया फैनानै थरवाल बख'नानैहाय बेखौ दानस'दों जेब्ला बेखौ दानस'दों जोबोद माने दुखुनांथावै जादों गोबां बिफां लाइफां थानो हायाखै दैफ्रा गोजा जाजोबदों जिब जुनारफ्रा गाबस्रावजोबदों आरो बेयाव बिनि बोहैनाय थैया गासै बे बोहैलांनाय दैखौ साग्लोबजोबदों आरो बे अन्थाइफ्रा दिनैसिमबो दासिमबो गोजा गोजा गाब दङ बेखौनो आलाइखुंग्रि दैसायाव दासिमबो बै समनि सिखोना जोहोलाव दानस'जानायनि थैनि गाबनि नेरसोन महरै दाबो दं होननानै जोङो फोथायनानै लायो स' लोगोफोर दिनै बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय आरो सिखोना जोहोलावनि जे जारिमिन हिस्ट्रिखौ बेखौ गोसोखांनानैबो गोजोननाय मोनबाय दा नोंथांमोना जुदि फैनानै माबायदि नांदों बा फैखादोंब्ला माबायदि आरो फैयाखैबा नोंथांमोना फैनानै एक्सप्लर खालामफैनो खालामहोनाय जाबाय दायो लोगोफोर सम बायदियै जोंबो आस्ते आस्ते न' फारसे आवगायलांफिननायसै जोङो फैबाय गोबां फट' सेल्फि लाबाय आरो नायबाय आरो सिखोना जोहोलावनि मुसुखा बा खाम्फा गायसननाय बेखौबो नुबाय दै गाथोन गासैखौबो नायजोब्बाय गोसोआव गोजोननाय मोनबाय दा गोसोआव गोजोननाय लानानै जोङो न' फारसे आगान सुरलांफिननायसै बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लादो आङो नोंथांमोननि सापर्ट नांगौ अन्नानै
नोंथाङा आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो। थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै थाबाय।